मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10टायाव 10टाबो बिजेपि देरहागोन। आं इउपिपिएलनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै। बेनि सिगां जोंहा सानैसो जोबोद गोख्रों दैदेनगिरिफोरनि मुंखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों आङो। मानव गेदेर जोंहा चन्दन ब्रह्म सार, मानव गेदेर खाम्फा बरगयारी सार आरो मानव गेदेर हितेश बसुमतारी गान्दा सार। दिनै जायफोरा खुंथायाव थानानै दिनै गावनि दोलोफोरखौहाय सोलायनो लामा लागासिनो दङ, थिग बे समावहाय बिथांमोना मावनो हाया होननानैहाय बिपिएफनिफ्राय ओंखारलांबाय बा आनज्रायलांबाय। जिहेतु बिथांमोना गावनि न'निनो जानो हायासैब्ला दिनै गुबुननि जानो थांनायाव बेवहाय जोंहा बुंनो गोनाङा नैबेसो जे बिथांमोना माखौ लुबैनानै थांनायमोन। पावार लुबैनानै थांदों जानांगौ निस्सय बिथांमोना जिहेतु 17 बोसोर पावाराव गोहोआव थानानै साननैसो पावार ग्लेस जानायनि जाहोनाव बिथांमोना धैर्यहीन जादों। बे खोथाखौ बिथांमोना फोरमाया, नाथाय बिथांमोना गावनि दुर्बलताखौ सिनायग्रोआलाबासिनो गुबुननि फारसे आसि थुनायानो दिनै बिथांमोननि थाखाय मोनसे बिराद गिदिर सापिट जाबाय होननानै आं सानो। दा बिदि बेलायावहाय बिथांमोना हिन्दीयाव मोनसे बुंनाय दङ ना घरका ना घटकाना। दा बिदिनो जानो थांगासिनो दङ बिथांमोना। दिनै जुदि बिथांमोना जाय पार्टियावहाय दिनै बारसोमहैदों बै पार्टियानो जुदि नै फैबाय थानाय समाव जुदि खुनु अस्तित्व थाहैयाब्ला अब्ला दिनै बिथांमोना अलरेडि गावनि अस्तित्वखौ खोमाना लाखानाय व्यक्तिफोरा बहा आरो माबोरै माबे बिथिङावहाय गावसोरनि मावनो लानाय थांखिफोरखौहाय बोरै मावफुंगोन बेखौ समाजआ खोन्थासिगोन। जियानो हक बिथांमोननि फारसे जोबोद दुखु नांनाय मोनदों जे बिथांमोना गावसोरनो बानायबोनाय गावसोरनो फाउन्डेसन खालामबोनाय दोलोखौ गारनानै गावसोरनो लुनाय न'खौ नागारनानै दिनै हादान बायदि जायगायावहाय गावसोरनि बिथा नागिरहैनायानो बिथांमोननि थाखाय मोनसे खाफाल जाना लानाय बायदि आं सानो। आरो गोलाव समबो बिथांमोना पलिटिकेल केरियाराव जे आरो गोदान लामा हान्थिनानै गोदान फाउन्डेसन खालामफिननो हाबावगोन बेयो जोबोद गोब्राबसै। जियानो हक बिथांमोना गावसोरनि फिउचारखौ लानानै जे एवेयारनेस बिथांमोननि फारसे दङ बिथांमोनासो मिथिगोन आरो समजों लोगोसे जोंबो मिथिलांबाय थासिगोन। मा सानदों फेरेंगा सार जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सार एनाउन्सथ' खालामबाय, फोसावबायानो बिथांमोना गेट आप खालामगासिनो दं। अलरेडि बिथांमोना जयनिं हाबाफारि लाबाय आरो बेवहाय जों दिनै नुदों इउपिपिएल पार्टिया गोबां खहा जानो थांगासिनो दङ। दिनै नोंथांमोननि गेजेराव मा जादों जायाखै बेखौ जों बुंनो थाङाखै, नाथाय गावजों गाव नेरलायनायजों आं जितु बुंगासिनो दङ सोरबायासो दिनै बेनि बाहागोखौ लानो थांगासिनो दङ होननाय बाथ्राया नंखाय जानाय नङा। जायनि फलाव जों दिनै नुबाय नोंथांमोनजोंनो एखे समानै एलायन्सआव थाफानानै सरखार खुंनाय जितु मामानि सान्थ्रिफोरा दिनै जोंनि बिटिसिआव हाबजोबनानै दिनै मावनाय मावि सिस्टेमफोरखौहाय गासिबो बिथांमोना रोखा रोखा मोनथिजोबखागौ। दा बिथांमोन बुंनाया ना नंखाय होननानै बुंगोन नामा सोरबाया? जिहेतु बिथांमोनानो दिनै सरखाराव थानानै मोनबोनाय, बिथांमोना बे 5 बोसोरावहाय मा जादों जायाखै बिथांमोना रोखा रोखा मोनथिजोबगौ। दा जायनि जाहोनाव दिनै बिफलताखौ नुनानै बिथांमोना इउपिपिएलनिफ्राय आनज्रायनानै बिजेपिआव हाबगासिनो दङ। दा बे बाथ्राया नंखाय होननानै सोरबा बुंनो हाबावगोन नामा? नायलांदो रायजो राजा नोंथांमोना दिनै इउपिपिएल पार्टिनिफ्रायहाय गोबां अलरेडि बिजेपि पार्टियाव गुस्लायलांगासिनो दङ। दिनै सोरबा बायदिया गोबां बायदिसिना खोथा बुङोमोन, सोरखौबा निल जानो थांगासिनो हनामोन, नाथाय थाङै थुङै दिनै बे बुंनाय राव बाथ्राफोरा गावनि फारसेसो नांजोबनो थांगासिनो दं नामा? थारैनो जोबोद बेले बेजेनि थासारि आरो बयहाबो साननो गोनां सम जानानै फैदों। मा अबस्था जानो थांगासिनो दं
बे थारैनो जोङो नुनो थांसिगोन थाबैनो जिहेतु बिसायख'थियाव बारा सम गैला आरो सोरबा मा बुंबावनो दा बेनि फारसे नोंथांमोना नायलांदो UPPL नि माखासे इउथ सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोबां BJP दोलोआवहाय जइन जानाय उदालगुरि समस्थियावहाय बिथांमोना गोख्रों रावजों बुंदों 10थायाव 10था सिटखौहाय लाजोबगोन बाखि चिरां बाक्सानि बाथ्राया आलादाबाव होननानै बिथांमोना फोरमायो नायलांनो नोंथांमोना भिडिअखौ अब्लाना गासिबो खोथाखौहाय बुजिगोन आरो दिलीप सयकिया बिथाङाबो अलरेडि एनाउन्स खालामखाबाय जे काउन्सिल इलेक्शनावहाय बिथांमोना हारसिङैनो बिजाथि फसंगोन होननानै अलरेडि फोसावबाय बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होननानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10थायाव 10थाबो BJP देरहागोन आं UPPL नि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने UPPL नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै नाथाय UPPL नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै मुवा खौरांसा दैमारि आंहा न'आ नावहेरा कुकुरफुगाव आं UPPL नि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने UPPL नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै BJP आव मेनन मुसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों BJP आव जइन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय UPPL नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन BTR शक्तिजों लोगोसे UPPL नि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो सोन थादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन BTR सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै BJP दोलोआ मावगोन आरो BJP दोलोआ दिनै मेनन मुसाहारि बिथाङा जे सासे जाफुंसार समाजकर्मी दा बिथाङा माने खोथा होदों जों माने UPPL मावनो हायैखौ आं मावफुंगोन आंहा माने जथेस्थ आंनि पार्सनेला माने जथेस्थ जाखाबाय बिथाङा दिनै माने रायजोनि डेभेलपनि थाखायल'सो फैदों बिथाङा सुक्ति होदों दिनै जोंनि सिगाङाव माने एसुरेन्स होदों आं रायजोनिल'सो मावगोन धोरोमसालि फोसाबनाय गिर्जा न' फोसाबनाय थानसालि फोसाबनाय मन्दिर फोसाबनाय गासै बिथिङावनो बिथाङा खामानि मावगोन आरो लामा सामा आरो बबेबा माने जौगायै स्कुल बिल्डिंफोर गासै बिथिङावनो माने बिथाङा माने मोजाङै खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनिसिम आसा होदों बेनिखाय दिनै बिथां जाफुंसार सासे फालांगिरि मानसिखाय जोंबो बिथांनि खोथाखौ बिसास खालामनानै दिनै BJP आव जगदान जादों आरो दिनैनि दिनाव माने BJP आ ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं उदालगुरि समस्थियावथ' 10थायाव माने 10थायानो देरहागोन BJP आ UPPL आथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होननानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10थायाव 10थाबो BJP देरहागोन